Start swdwb. दिनै जों नायगोन उल्था सोदोब माने opposite words. दे दानिया जागायदिनि. Day, night, sun, moon, air, water, cow, ox आरो बायदि बायदि. दानिया आं जा बुङो बेनि उल्थाखौ नों बुंफाबानो जागोन. दे गब्दा आं बुंनायनि उल्थाखौ दानिया नों बुंफादो. दे cow, ox, man, woman, boy, girl आरो night. दे जाबाय दे दिनैनि थाखाय जाथ'सिगोन. दिनैनि थाखाय जाथ'आखै दे. नङा नों बेखौ बुंफानांला जोब्बाय. नोङालै जोबाखै. होद जाम्बा बुंफानांला होनदों. होद गोरों. मा जाबावगोन बे गथ'जों? है मा जाबावगोन बे गेदेरजों? फोरोंलालां थांसै. आया सारालाय मानो थांखोब्रा? मा जाम्बा जाखो ना माखो? मा थांलाबायखो? जना थांसै. هلا اجا الزعيم العظيم على دين ماذا فقر. الشعب يقول اني